जानांगौ लोंनांगौ मेलानांगौ Welcome back to my channel Abu Thungri Misuni ba Abu Thungri be Ilai Udah sasabe Be ma angni mami Be angni mami Sas tu kabai na Oh sudah Sa थांसिगोन ना थांगोन जोङो दिनैलाय थांनो नागिरलायखो दिनै जोङो गेलेनोसै फिननाय गेलेयोखै अके दे लांफैग्राफ्रा जादोंमोन बबेसिम गैखायाबो बानायनायनि जिउ माबायानो उन्दुनानैसो मासे सासेखौ मोजां जादावखौ उन्दुनानै सोलायफिनबाय बियो बबेसिम थांनो ओमफ्राय माबाया गैखायाबो Nggak aja nih bolero parking kalau nih Cina bolero apa untung sih Menbrai Nih sekolah ya, jangan sekolah ya Kalian untuk sekolah tuh Malik sih nanya Hei, Hwibai Nung masih gue masuk Deh, tanggung nih Foto, colo Wow, what's up Ayo, ini kias Beda nih, sana Colo Oh, elephant Selapra Irfan jam lain sudah masuk फैलायबाय साहा लोंनो फैदों जोंहा साहा नै सिस्टारा मा सिरि मानिबा दुखु दं नामा दुखु गैया जेबो दुखु होननायानो गैया जानांगौ लोंनांगौ मेलानांगौ बेलाय जोंनि माबाखासै ओमफ्राय जुबला जायो बायबालाय दाखालि सासे सिख्ला सिफायलांदों नै बेखौ बिदिखौ जानाय नङाहाय गाखोजागोन ना गाखोजाया सिस्टार बैयाव जिरायनानै नै एसे फट' लानोसैनो लोगोफोर दा नुगोन बेयाव गाखोनोसै जा फैद' नै सिस्टार फैद' जा बेयाव गाखोनायनो सासे नाफैग्राबो जाया जेबो जाला ओमफ्राय माथो बुरो एसे नाफैलाय अननानै आंनिब्रा एसे अननानै नाफैलाय Kurang ada. Ayo. Oh, nunggu isi ada bulu berani yuri. Wow. Tunggu lagi. Ini gede apa ya? Muzang menang dong, muzang dong guys. Ayo guys. Kami menang, menang. Pang guys. Jatuh. Wow. Jatuh. Laksa dulu. Kan halah salah pedana. Wow. Tunggu sebelah lapis bang mau. Aku nggak nonton nih. Angkwo. Apa? Wow. Tuh. Seru mana nih? Mulai jam sih. Gulung je bayna, gulung mak ayo. Siat balik. Kon he. मैं माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों गेलेखांनानै जानोसैबो र' नै गोलोमजोब्बायनो स्टार्स यस माबा बुंनो सानो मिथिया गेलेनो मोननानै माबायदि मोनदों मोजां मोनदों गेलेजोब्बाय गासैयावबो नंगौ जानोसै एबार जाबाय जानोसै ओरैहाय सोलिगासिनो मुभि हलिडे आबो फबोना बे मामि आंनि मामि
Babe, abu thungribai ablik sini zima. Ambar be ablik si. नैबे काश्मीरि लोगोफोर जानाय लोंनायनि सिनखौ आङो बाव होला दे आङो नेक्स्ट भिडिअआव मोनसे दे लोगोफोर बेखौनो नायथ'दो नादाव नारजि अमा खाजि दा लोंगोन दा